गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय जाय बिथांमोना गुगोल पे एप्स बाहायो नोंथांमोना बे गुगोल पे एप्सनिफ्राय इजियावनो लन लानो हायो। जोङो दिनैनि बे भिडिअआव नोंथाङा बे गुगोल पे एप्सआव बोरै लन लानो हायो जोङो बेनि बेसिक डिटेल्सखौ नायगोन। नोंथाङा लनखौ बोरै एप्लाइ खालामनानै लानो हायो। नोंथाङा बेबायदिनो गोदान गोदान आपडेट मिथिबाय थानो थाखाय आर'नाइ 5G इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामबायानो जाबाय। आङो बेयाव बेबायदिनो गोदान गोदान आपडेट लाबोयो। जोङो दानिया नायदोनि गिबियावनो नोंथाङा बेखौ गुगोल पेआ गैयाब्लाथाय प्ले स्ट'राव थांनानै नोंथाङा गुगोल पे एप्सखौ डाउनलड खालामनानै लानांगोन। आङो बेखौ अलरेडि डाउनलड खालामखांबाय, इनस्टल खालामखांबाय। दानिया आं बेखौ अपेन खालामनोसै। अपेन खालामनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेज खेवगोन। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नैबे लन होग्रा एप्स। गुगोल पेआ डाइरेक्टयै लन होआ। नैबे एप्सफोरजों गुगोल पेआ कन्ट्राक्ट साइन खालामदों। नैबे एप्सनि मददाव नोंथाङा लनखौ मोननो हागोन। नैबे एप्सफोरा जेनुइन एप्स, RBI रेजिस्टार गोनां एप्स। नोंथाङा बेयाव गिनो गोनां गैया। नोंथांनि गासैबो इलिजिबिलिटि क्राइटेरिया मिलायोबा नोंथाङा इजियावनो बेयाव लनखौ लानो हागोन। जोङो दानिया मोनसे लन एपआव थुनानै जोङो बेयाव नायग्रोनोसै इलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ। बेयाव थुनाय लोगो लोगोनो दा जोङो एप्सआव थुनाय लोगो लोगोनो नैबायदि मोनसे पेज खेवगोन। नोंथाङा बेयाव नोंथांनि पान नाम्बारखौ होनांगोन। जोङो बेयाव पान नाम्बारखौ बहायनोसै। दानिया नोंथाङा पान कार्डखौ बहायखांनानै बेयाव नोंथांनि नेमखौ नोंथाङा बेयाव बहायनांगोन। आङो बेयाव सासे मानसिनि नामखौ बहायबाय। आरो नैबेयाव नोंथाङा नोंथांनि डेट अफ बार्थखौ बहायनांगोन। आरो नोंथाङा बेयाव मेल फिमेल सिलेक्ट खालामनांगोन। जों बेयाव सिलेक्ट खालामबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि पार्सनेल डिटेल्सखौ बहायनांगोन। बेयाव नोंथांनि इमप्लयमेन्ट टाइप नोंथाङा मा मावो नोंथाङा बेयाव बहायबानो जाबाय। जों नैबे गिबिनिखौ बहायबाय। आरो नोंथांनि नैबेयाव मा कम्पानिनि नामखौ नोंथाङा नैबेयाव लिरनांगोन। नोंथाङा मा कम्पानियाव खामानि मावो आरो नोंथांनि बेयाव डिजिगनेसन नोंथाङा मा खामानि मावो नैबेयाव लिरनांगोन। आरो नोंथांनि बेयाव टटेल वर्क एक्सपिरियेन्सखौ नोंथाङा नैबेयाव लिरनांगोन। नोंथांनि इयार आरो मान्थखौ बेयाव लिरनांगोन। आरो नोंथांनि मान्थलि सेलारिखौ नोंथाङा नैबेयाव लिरनांगोन। आरो नोंथाङा बे खामानि मावनायनि फैसाखौ बोरै रिसिभ खालामो नोंथाङा बेखौ होबानो जाबाय। आङो नैबेयाव केसखौ होबाय बेयाव। दानिया नोंथाङा नैबेयाव लेंगुवेजखौ सिलेक्ट खालामनांगोन। आङो बेयाव इंलिसखौ सिलेक्ट खालामबाय। नोंथाङा बेखौ इजियावनो फिलआप खालामनानै लानो हागोन। फिलआप खालामनानै नोंथाङा नैबे सेभ एन्ड कन्टिनिउ थुनांगोन। आं दानिया बेखौ फिलआप खालामनोसै। आङो दानिया बेयाव गासैबो डाटाखौ फिलआप खालामखांबाय। नोंथाङाबो बेयाव फिलआप खालामनानै नैबे सेभ एन्ड कन्टिनिउ थुबानो जाबाय। जों दानिया बेयाव थुबाय। बेयाव थुनानै बेयाव नोंथाङा नोंथांनि पिन क'डखौ नैबेयाव बहायनांगोन। नोंथांनि पिन क'डखौ बहायबानो जाबाय। आरो नैबेयाव सोंदों नोंथाङा बबावबाफोर लन लाखांबाय नामा होननानै बेयाव सोंदों। नोंथाङा बेखौ लन लाबायबा नैबे येसआव थुबानो जाबाय। आरो लायाखैबा नैबे न'आव थुबानो जाबाय। आं बेयाव थुबाय। आरो नोंथांनियाव बेयाव सोंदों डु इउ हेभ क्रेडिट कार्ड नोंथांनाव क्रेडिट कार्ड दं नामा सोंदों बेयाव। नोंथाङा दंबा येसखौ होबानो जाबाय। गैयाबा नैबे न'खौ होबानो जाबाय। नोंथाङा माबा नैबेयाव सोंदों डु इउ हेभ एनि डिफल्टार्स आफ्टार 2015 नोंथाङा नैबे 2015नि माबाफोर लन नैबे मायथाइसिम नोंथाङा लन डिफल्टार दं नामा होनना सोंदों बेयाव। लन लानानै नोंथाङा सुख'वाखै नामा होनना सोंदों बेयाव। नोंथाङा नोंगोबाथाय नैबे एसआव होबानो जाबाय। आरो नोङाबाथाय नैबे न'आव होबानो जाबाय। दानिया नोंथांनियाव बेयाव सोंदों नोंथांनि सेलारि नोंथांनि फैसाया बहा हाबो। नोंथाङा बेयाव नोंथांनि बेंकखौ सिलेक्ट खालामनानै जाबाय। नोंथांनि सेलारिया मायाव हाबो। जोङो नैबे बेंकनि नामखौ मोनसे सिलेक्ट खालामबाय। नैबेयाव नोंथांनियाव डु इउ हेभ ए डेबिट कार्ड अफ दिस एकाउन्ट नोंथांनि नैबे एकाउन्टआव डेबिट कार्ड दंना गैया सोंदों बेयाव। दङबाथाय येस होबानो जाबाय। जोंनियाव दङ। जों बेखौ येस होबाय। दानिया नोंथांनियाव बेयाव इन्टारनेट बेंकिं दं नामा होनना सोंदों नैबे एकाउन्टआव। जोंनियाव बेयाव गैया। जों बेखौ न' होगोन। आरो नोंथांनो बेयाव लनखौ बेसे नांगौ होनना सोंदों। जोङो बेखौ लिरनोसै। मिनिमाम जोङो बेयाव 10,000 लिरबाय। नोंथाङा नोंथांनि हिसाबै होबानो जाबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंथांनि इन्टारेस्टखौ बेसेयाव रेटआव लागोन नोंथाङा नैबेयाव सोंदों। हमना ला आङो बेयाव 5% आङो बेयाव ओरैनो होबाय। नोंथाङाबो होबानो जाबाय बेयाव बेबायदिनो। दानिया जोङो बेखौ साबमिट खालामनांगोन। नोंथाङा गासैखौबो नायफिनजोबना लानानै खेबसे बेखौ नैबे साबमिटआव थुनाय होनाय लोगो लोगोनो नोंथाङा लन मोनगोन ना मोना बेयाव नुनो मोनगोन। जों दानिया बेयाव थुनोसै।
नैबेयाव जोंनि दा एलिजिबिलिटिखौ नैबे एप्सआव जोंनिखौ नायबाय दङ नोंथाङा लन मोनगोन ना मोना नोंथांनि गासैबो एलिजिबिलिटि क्राइटेरियाया अके बाथाय नोंथाङा बेयाव लनखौ मोननो हागोन जोङो बेखौ दसे नेनोसै नैबेयाव एलिजिबिलिटि क्राइटेरिया ओंखारनानै फैबाय नैबे आं दा बानायनाय मानसिनिया बेयाव 10,000 बेयाव लना एप्रुभ जानानै फैदों बेखौ मोनसिगोन नोंथाङाबो बेबायदिनो एप्लाइ खालामनानै इजियावनो लानो हागोन स्टेप बाय स्टेप आरो नोंथाङा बेयाव इजियावनो लन मोनगोन आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो माबाफोर बुजियाखैब्ला नोंथाङा कमेन्ट खालामबानो जाबाय एसेनोसै दिनैनि भिडिअआ